तामुलपुर हाग्रा बिफानाबो मुलुगनां मैदेर सान फालिदों। तामुलपुर जिल्लानि सेरसेनि गंगामाया गोजौ फरायसालियाव तामुलपुर हाग्रा बिफान, बाक्सा फरेस्ट डिविजन आरो गयबारि सायपात्री फाउन्डेशन, बाक्सा आर'नायक NGO आरो तामुलपुर प्रेस क्लाब जथायै मुलुगनां मैदेर सान फालियो। मुलुगनां मैदेर सानखौ 2012 मायथाइयाव गिबियाव थाइलेन्ड हादराव 12 आगस्ट खालाराव फालिजेनदोंमोन। दिनैनि मुलुगनां मैदेर सान फालिथायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो BTCनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासआ। सायपात्री फाउन्डेशन NGOनि आफादगिरि माधव सेत्रीनि दैदेननायाव मुलुगनां मैदेर साननि सोमोन्दै सावरायमेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै तामुलपुर विधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारी, मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासजों लोगोसे बाक्सा डिविजननि DFO रन्जित खर, तामुलपुर जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बासिराम रामसियारी, TCLCCनि मासिगिरि राम बास्तला, तामुलपुर प्रेस क्लाबनि आफादगिरि उत्पल देखामोनहा बाहागो लायो। खुलुमबाय। दिनै बुहुमनां मैदेर सान, बेनि थाखाय आं गासै जोंनि बुहुमनि मानसि माहारिनि अननाय मोजां मोननाय जासिहरदों। आं लोगोसे आरो गसाइनाव आरज गाबदों जों मानसि माहारिया जेरै दङ थांनानै, थिग बेबायदियैनो मैदेरजों लोगोसेनो जिब जुनारफ्राबो थांनानै थाथों, आं बेनि थाखाय गसाइनि सेराव आरज गाबदों। नंगौ, दिनै बुहुमनां मैदेर सान, बेखौ 2012 मायथाइनिफ्रायनो बे बुहुमनां जा मैदेर सान बेखौ खुंबोगासिनो दङ। गाहायै जिबायदिहाय जोंनि बुहुमाव मैदेरा बांबोगासिनो दङ, जिखिनि ओनसोलफोराव मैदेरा दङ, थाइलेन्ड बा जोंनि इन्डिया बा नेपाल ओरै जेराव मैदेरफोरा दङ, बे मैदेर थानाय जायगाफोराव नैबे बेखौ फालिबोगासिनो दङ आरो। जा हक, मैदेरा बांबोगासिनो दङ। बेनि थाखाय जोंनि जि सुबुं अनजिमा बांनाय लोगो लोगोनो जिबायदिहाय जों मैदेर थानाय जायगाफोरखौ जों जिबायदिहाय दिनै माने जों आवग्रिनो लादों जोंनि मानसि माहारिया, बे जाहोनावनो माने गोबां मैदेरजों मानसिजों लोगोसे जों गोबां खंहात जानो गोनां जादों बा दाङाबाजि जानो गोनां जादों। बेफोरनि सायाव एवारनेस होनो थाखाय बेफोरबायदि प्रग्रामखौ खुंबोगासिनो दङ। दिनै जोङो जोंनि तामुलपुर फरेस्ट रेन्जनि आन्डाराव बे नाग्रिजुलिनि सेरावनो बे सुवारपुर होननाय जायगानि जा गंगामाय हाइ स्कुल, नैबेवहाय जोङो दिनैनि जा बुहुमनां मैदेर सान बे प्रग्रामखौ लादों। बेजों लोगोसेनो जोङो एवारनेस प्रग्रामबो लाफादों, सांग्रांथि मेलबो जों लाफादों। जों माबायदिहाय मानसि आरो मैदेरजों जि दाङाबाजि बेखौ इसेब्लाबो जों माने रैखा खालामनो हागोन, बेखौ जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों। दिनै जोंहा बेवहाय आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन जोंनि तामुलपुरनिनो MLA जलेन दैमारी सार, लोगोसे नाग्रिजुलिनि EM धर्मनारायण दास सार, लोगोसे जोंनि DFO जोंनि बाक्सा डिभिजननि, आरो लोगोसे गोबां गोरों गोरा सुबुं बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादोंमोन। जा हक, आं नैबेखौनो फोरमायनो खावलायनो लुबैयो, माने जोंहा जेरै मानसि माहारिया थांनानै थानो मोन्थाय दङ नैबे बुहुमाव, थिग बेबायदिनो जिब जुनारफोराबो, मैदेर बा जायखिजाया जिब जुनारफोराबो थांनानै थानांगौ, बा बिसोरखौ जोङो अननांगौ, अननो रोंनांगौ, अब्लासो जोङो बिसोरनिफ्रायबो जों अनफिननाय मोनगोन, बेखौ फोथायनाय दङ। बेखायनो दिनैनि जि जोंनि मिटिंनि उद्देश्य बा एवारनेसनि उद्देश्यआ मेनलि बेखिनियानोमोन आरो। नंगौ, मैदेरा दिनै बारायनायाव बारायलांगासिनो दङ, नाथाय आं बेनि दायखौ नोंथांमोना मिथिखागौ, बेनि दाया नों आं जों गासैनियावबो गोग्लैयो। मानोना जों जोंनि खायसे लुबैनायखौ जोङो माने जाफुंहोनो थाखाय जों दिनै माने बेफोरबायदि जाथाया जोंनिया जागासिनो दङ। दिनै जों गासैबो मिथिगौ, नैबेफोर जायगाफोरा जेराव दाङाबाजि बांसिन जागासिनो दङ, बेफोर जायगाफोरा सोरनिमोन, बेखौ जों गासैबो मिथिखागौ, नङा होमबा? जा हक, बिथांमोना गावसोरनि जायगायावनो दङ, नाथाय जों सुबुं माहारिफोरासो दिनै माने बैफोर जायगाखौ जों आवग्रिना लाहैनायाव जोंनि खायसे लुबैनायखौ जाफुंहोनो थांनानै जों दिनै माने गोबां दाङाबाजि जानो गोनां जादों। बेखायनो आं एक्सुवेलि दाङाबाजि होनोब्ला एसे बोरैबा गाज्रिबो खोनायो, कनफ्लिक्ट होनना बुङोब्ला, नङा होमबा? बेखायनो आं नैबेखौसो बुंनो लुबैयो, दिनै जिहेथु जोङो नैबेफोर जायगायावनो जुदि जों थानो लाबायब्ला, बेयाव थानानै जों जुदि संसारखौ जानो सानबायब्ला, अब्ला जों मेनलि जिब जुनारजों लोगोसे थाफानानै जों गोरोबनानै थानो लुबैनांगोन, हानांगोन, गोरोबनानै थानो हानांगोन। आं बेखौसो लुबैयो। जा हक,
बेनि गेजेरावनो आंनो बेखौ खावलायनो लुबैयो जोंनि जिखिनि तामुलपुर ओनसोलनि रायजोफोरनि जिखिनि दा माने मैदेरजों मोगा मोगि जागासिनो दं जेब्लाबो नोंथांमोना जेब्ला मैदेर फैगोन अब्ला नोंथांमोना खोब साबधानै थानानै जोंखौ डिपार्टमेन्टखौ खबर हो बा खाथियाव पुलिसफोर दङ पुलिसफोरखौ खबर हो आरो जोंहा इडिएस होननाय कमिटि मोनसे दङ इलिफेन्ट ड्राइभ स्क्वाड कमिटि होननाय दङ बिथांमोननि मेम्बारखौ नोंथांमोना खबर हो अब्लानो जों खबर मोनगोन अब्ला जों फैगोन लोगो लोगो बिनि उनावसो नोंथांमोनाबो माने जोंजों हेफाजाब होनांगौ आरो बे समाव न'खरनिफ्राय जोंनि फेमिलि बा उन्दै उन्दैफोरखौ मालाबाबो ओंखारनो दाहो आरो जेब्ला जों मैदेरखौ होगोन अब्ला नोंथांमोना मैदेरनि जिखिनि करिडर बेखौथ' नोंथांमोना सिनायखागौ बेखायनो बे करिडरफोरखौ नोंथांमोना मालाबाबो होबथानो नाजानो नाङा दावराव दावसि खालामनाङा अब्ला मैदेरा निस्सय गावनो गाव थांगोन बेखायनो बेखिनिखौ नोंथांमोना जेब्लाबो जोंखौ हेफाजाब खालाम आरो मालाबाबो मैदेरजों लोगोसे सेलफि लानाय मा लानाय बेफोरखौ मालाबाबो खालामनाङा बे हाथर खुबैनाय अन्थाइ दाफैनाय बेखौ मालाबाबो खालामनाङा बेखौ खालामोबा जोंहा बिपदसो जागोन आरो बेखौ नोंथांखौ गुरै खावलायदों नोंथांमोना बेबायदि खालाम आरो जोंखौ हेल्प खालाम अब्ला जोङो हानायमानि जों मैदेरखौ गावनि जायगायाव बा जों एसेबाबो होना हरनो हानाय जों बेबस्थाखौ खालामनो हागोन आरो